सनाफोर नै दा मर्निं टाइम जाबाय 7:30 जाबाय आरो ना क'क्राझाराव नै बिराद अखा मोनानिफ्रायनो दासिमबो नै दा अखा हागासिनो दङ। खुलुमबाय सनाफोर फिन खनसेबाव दिनै गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोन लाहरनाय थालायबाय। आसा खालामो दिनै बानि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। सनाफोरथ' नायलांदों दिनैबो अननानै भिडिअखौ जोबजासिम जायगा डेलि ब्लग भिडिअ आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरो ना अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय। आरो गिबियावनो आं बुंगोरो आरो सनाफोर सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामनानै ला बेल आइकनखौबो क्लिक खालाय जाहाथे आं गोदान भिडिअ आगारोबानो नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांनाय बायदि आरो मोजां कमेन्ट खालायदोलाय आरो ना सनाफोर थ' नायलांदोलाय दिनैनि भिडिअनि गेजेरजों मा देखायलांनो हायो देखायनोसैलाय आरो ना। अखायाथ' गारनोनो रोंला बोथोरानो गेसाव जानानै दंथ'यो दासान्दि नांगौबो नालाय अखाफोरखौ गायग्रा फुग्रानि थाखाय सनाफोर जोंनि थाखायसो अखा नाङा जेन'बा गायग्रा फुग्रानि थाखायथ' अखा नांगौ नालाय ओंखायनो हाथों आरो ना सनाफोर खस्थ'आलाय जाखागोन खस्थ'आलाय जाखायो दैज्लां बोथोराव जि राना मा राना उफाय गैया आदारा नङाबा माजों मोनजानो नङा होनबा अखा बांखा गैयाबा। दा आंना फिसा सानैया दाबो सिखाराखै फोजायाखै आं जि मोजां ब्ला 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 खामानि मावनो मोनबाय आरो ना हारसिंनो खामानि जोबस्रांजोब्बाय दुगैस्रां लोबस्रां एसे देलायनानै लाबाय दाबो साहा लोंथ'वाखै साहा लोंनोसै फिसाफोरखौ फोजास्रांसै आरो ना सानैबो सिखारखांबायमोन दहायनो सनाया आं सिखारनायनि एसे उनावनो सिखारदोंमोन ओमफ्राय फुथुफिनदों आरो ना ओमफ्राय फुथुनानै मावसिन न' बां सुखांजोबनानै लाबाय दुगैस्रांनानै लाखांबाय। थ' सनाफोर नायलांदोलाय आरो ना दिनैनि भिडिअनि गेजेरजों मा देखायलांनो हायो देखायनोसैलाय अननानै नायलांदोलाय दिनैबो भिडिअखौ जोबजासिम। थ' आगैमोन आंखौ सोरबा बुंहरो आरो ना गथ' उन्दै लानानै आब' नों बोरै मावनानै जानो रोङो बेबायदि होननानै आंथ' ओंखामखौनो मोनजानाय नङा खोमा दां बिदि होननानै बुंहरदों आरो ना सानै साथामसो आगैमोना। उफाय गैया माथो खालामनो उफाय गैया मानसि गैयाबा मावनानै जाखानांखागोनखा आरो ना सनाफोर। आं बिदिनो फुङावनो सिखारनांगौ जायो आरो ना उन्दुनाया एसे खम खालायनानैनो बे सना उन्दैयावबो फुङावनो बिदिनो 4टा गाहामावनो दाबो आं 4टायावनो सिखारखायो 4टा 4:30 आरोखि ना खोब जाथारोबाबो 4:30 जायो आरो ना आं सिखारनाया। ओमफ्रायो फुङावनो सिगां उन्दैयावथ' एसे गोबाव उन्दुयोमोन मावग'जोबनो मोनोमोन आरो 4टाफ्राव सिखारबानो आङो डाइरेक्ट सिखारनाय लोगो लोगोनो न' बां सिबनानै सुनानै लाखाबाय ओमफ्राय बाहेरानि सिला सिबबाय आरिबाय ओमफ्राय बिदिनो दुगैनांगौबा दुगैनानै लाबाय फुजा होबाय ओमफ्राय ग्रोब गाव सिखारनाय जायोमोन आरो। ओमफ्राय दाथ' नै बिदि उन्दुलाना गोबाव बिमा सिखारनाय लोगो लोगोनो गावबो सिखारफायो बिदिनो सिथिं सिथायैनो दिना बिदिनो बारलांसै आरो ना उफाय गैया मावदावनायखाय माने रुटिन बायदि जाबाय आरो ना मावनानै जानो रोंबाय आरो जेबो मोनला आरो दै अर खाथियावनोखा नालाय ओंखाम संग्रायावनो दंखायो नालाय दैया ओंखायनो जेबो उसुबिदा मोना आरो ना। आरो सासे आगैया आरो कमेन्ट हरबावदों आब' नों सानै गोजौ गथ' सिजारिं जानाय नोंना उदैया एसेबो दिगदार मोना नामा एथ' खामानि मावो नोङो होननानै। दा खामानियाथ' माने आंना गिलिर खामानि गैया ओरैनो बे न' बां सिबनाय सुनाय सिला सिबनाय एखमबा हाग्रा फुनाय मानाय बेबायदिनो आरो लुखुर लाखाद खामानि गिलिर खामानि गैया जेबो दिगदारथ' मोनाखै आङो। ओमफ्राय खिन्थु कारेन्ट गैयाबा मायाबा दै रोगाबा आरोखि ना न' सुनो आरिनो दै रोगाबा एखमबा ओंखाम संनो दै रोगानांगौ जायो आरो ना दै जमा गैयाबा कारेन्ट गैयाबा दैज्लां बोथोराव आरोखि ना कारेन्टफ्रा थानो नागिरा ना एखमबा सानसे गाहाम साननै गाहाम फैनो नागिरा एखमबाफोर माबाफोर दिगदार जायोबा बार आरि बारोबा हेलाबा आरोखि ना बे हानाय जायगाया एसे माने बोरैबा मोनो आरो ना सायो थ' आं जेबो दिगदार मोनफेरा आरो ना आगैमोन। दा सोंहरनायखाय आं खोन्थानाय जाबाय आरो ना। बे हस्पिटालनिफ्राय फैनानैनो आङो आरो सिजारिं जागोदानावबो आङो हारसिंनो खामानि माने मावजोबदों आरो ना अबावबा खामानिखौ बोराय थानायाव बोराया हेल्प खालायबाय बोराय गैयियावथ' हारसिंनो मावजोबखानांखागौखा ओमफ्राय जेबो दिगदार मोनाखै आरो ना इसोरनि अननायाव जेबो प्रब्लेम गैया। खदाल जावबावदों आङो सिजारिं जाखांनानै बिदिनो मास मोननैसो थानानैनो मैगं फोनो भेन्दि आरि फोनो हा जावग्लिबावदों आं सिगांनि भिडिअआव थांनानै नायहै नुगोन आरो ना सनाफोर मावनानै जादोंआनो आङो जेबो खस्थ' उसुबिदा मोनाखै उनावसो मा जायो मिथिला खिन्थु दासान्दि उसुबिदा मोनाखै खालि बे आंना दै रोगाबाल' आरोखि ना बे मोनसे दै रोगाबाल' बाल्थिङाव दै बुंजासे लानानै फैबाल' माने बे हानाय जायगाया दिनै बायदियाव नों रोगादोंबा गाबोन बायदिनिफ्रायनो प्रमान मोनथारबाय आरो ना बे हानाय जायगाया एकदमबारे माबाथारो आरो ना बोरैबा बद्रा बोरैबा टाइपनि मोनो आरो ना गाज्रि मोनो सुखुवा खेब बोरैबा सायो बोरैबा अरदावबाय थायो बेबायदि मोनो। ओरैनोथ' बाखि आं जेबो दिगदार मोनफेराखै आरो ना सनाफोर सानैनियावबो आङो थाब मावनानै जानाय बायदि जादों आरो ना इसोरनि अननायाव जेबो दिगदार मोनाखै। आगैमोन आं सोंहरनायलाय खोन्थानाय जाबाय आरो ना आगैमोन गाज्रि दामोन मा गाव आं सोंहरनायखायसो खोन्थानाय जादों आरो ना आगैमोन सोरबाफोर साननो हागौ मा
मायबां जाबां खोन्थालाबायदों होननानै थ' आं आगैमोना कमेन्टआव सोंहरनायलाय आङो खोन्थानाय जाबाय आरोना गाज्रि दा मोनाखैमोन मा होनोमोनलाय मानसिखौथ' बहा मोनबाय थानो आरोना आगैमोन ओंखायनो आङो हारसिंनो थानो सोलोंबाय हारसिंनो मावनानै जानो सोलोंबाय हारसिंनो सोब खामानिखौनो सौसिजोबनो सोलोंबाय आरोना आगैमोन सोरखौ मोनबाय थानो रावखौबो मोनबाय थाया ओंखायनो जिउआव थांनानै थासान्दियाव आरोखि ना आंनि साननायाव नाजानांगौ आरोना हारसिंनो जुजिलांनो हानायखिनि मानिखौ ओंखायनो आं हारसिंनो माने मेनेज खालायनो नाजायो आरोना आं हानायखिनिखौ आं रावखौबो लामा नाया आं हानायखिनिखौ आं हारसिंनो मावजोबो आं हायाबासो मालायनि हेल्प लायो आरोना आं हाथारा बायदिबाल' बाखि आङो सौसिजोबो आरोना आं हारसिंनो बिराद माने थाग्रा जानानै संसारखौ जानो गोसो आरोना आं मालायनि हेल्प नांबाय थाया होननानैनो मालायनि हेल्प लाबाबो एखनबा बे हेल्प होग्रानो जेन'बा आं मालाबाफोर हेल्प होफिननो हायाबाबो बुखि जानायसो जायो आरोना ओंखायनो दरखार गैया देहा गोरा थासान्दियाव आरोना मावनानै जागोन नंबावा आरोना ओंखायनो आं बारा माने मालायनि मावनायखौबो फसायखाया दाख्लै सना लोमजानायावबो होनदों आब' रावबो गैया नामा होननानै अननो ओंखारथारबाय आङो माबायदि खस्थ' होननानै आङो माने जेबो खस्थ' मोना आरोना सनाफोर बिदिनो आङो थादावग्राखायनो आं जेबो खस्थ'खौनो आं थादावग्राखायनो अयभास जाबाय आरोना आङो रावखौबो आसाबो खालामला रावखौबो मोननोबो हास्थायला आरोना सनाफोर आं हारसिं थादावखानानै सैज' खालामनानैनो सौसिबोनो हाखाबाय नालाय ओंखायनो आं बेफोरबायदिखौ जेबो मोनला आरोखि ना दाथ' फिसा ओरैनोसो सामायन' लोमजादों आरोना बे आङो एथ' गिदिर गाराय नंगौना नङा फिसा बौबानो माबायदि मोनो आंथ' एथ' गिदिर गाराय उदै हासि जालायलायनानैनो जुदि सानथाम सानब्रैजोंनो मावनानै जानो हादोंबा आरो बेथ' फिसा लोमजानायसो बेथ' जेबो नङा आरोना हायो ओंखायनो आं माने हारसिंसो थानो सोलोंबाय हारसिंनो मावनो सोलोंबाय हारसिंनो माने सोब खामानिखौनो जुजिनो सोलोंबाय आरोना खालि आंनो एकमात्र नांगौ फिसायनि अननायल' आरोना फिसाय अनबानो आं सोब खामानिखौनो उथ्रिजोबलांनो हागोन आरोना फिसायनि हेल्पल' नांगौ आरोना फिसाया एसे थुलुंगाखांहोनायल' नांगौ होमबानो बाखि जायखि अनलागि दावन सोरबा बखि सोरबा माबा आंना जेबो बेफोरखौ खर'आव हाबा आरोखि ना सोरबा माबा बुंदों सोरबा माबा बुङाखै आंना जेबो हाबा फिसायनि अननायल' नांगौ संसार जाग्राया थिगबानो आरोखि ना आगैमोन संसार जाग्राया थिगबानो बाखि गुबुननि मेगन सानाय बा बखिनाय बेफोरखौ दरखार गैया आरोना आगैमोन आंनि साननायाव आरोना आं बेबायदि टाइपनि मानसि जालांबाय आरोना हारसिं थानो सोलोंनांगौ ओंखायनो जेब्लायबो आरोना आं हारसिङैनो मोजां मोनग्रा जाबाय आरोना दा आङो बासै आं जाखाव बाखाव मानसिबाथाय बायोसै आं दाना बारा फेथेर फेथेर रायलायबाय थाला फेथेर फेथेर बाराद्राय रायलायबाबो गुबुना दानो जालायबाय हनै सालाखिया जालायगोन आरोना सना फ्रिजनिफ्राय गाइखेर हाननानै लाबाय ब्रेड दङ नै ब्रेडजोंनो गोथाव साहा लोंसै साहायाबो गोदौबाय सनाफोरनि आंना फिसा सानैया सिखारनो रोंला आंना दिनै उन्दैयाथ' उन्दुथोंसो सानखायो आं उन्दैखौ दानो बे सिखारबाथाय उलुद फालुदसो जाखागोन आरोना ओरैबायदि दुस्थ' एक सेकेन्डआवल' थाया ओंखायनो थाथों खयथासिम उन्दुथारथों लुना लाबाय नै सनाफोर जाबखोलायनाय लाबाय नै ब्रेडआ बिमा बुरैनि उदै नालाय हुफासे नांखागौ आरोना नै फिसाफोर उन्दुनायावनो एसे सिरि फिसा उन्दै उन्दुनायावनो एसे स्राय सिरि लोंनानै थागोनसै आङो नङाबा जानोबो लोंनोबो सान्थि गैया माने एकदम सान्थि जाथारदों दासान्दि दुस्थ' जाफुथारदों सनाया नुबाय आंनि जोलैनि अबस्थाया नुवाखै आं साहा लोंफुबाय थादों सिखारनानै माबायदि हायाव गान्दुलालायलायनानै उन्दुनानै दंफैयो नुबाय आखला माबायदि बेना हागिस माहाजोन ओइ मानसियानो अखा हाबाबो जि गोलोमदै मोनामजोब्बाय थ' मोखां सुनसैथ' दो थान्दा मोन्दों खोमा बोथोरानो गुसुखा ओमफ्राय बेहाबा मासे गरम मोनो गाइखेर जानाय गथ' नालाय ओंखायनो गोलोमजोबनाय मानसियानो जेब आमथा आमथा जाजोब्बाय मोदोमानो थुखैजानायबो नङा एथ' फुङावनो माबानोसै आङो जि गिसि लानानै मोदोम फुगारनानै होनोसै
गस्ला सोलायबाय नुबाय माबायदि गस्ला गानहोबा थाव फुनबा माने फुनजाया ओरैबायदि खारखेबाय थायो बेबायदिनो नुवाखै एक्टिङा दे हाय होनदो दे मादे हाय होनदो दे हाय होनदो इस बिब'खौसो नाहरगासिनो दं खिथुथिं हाय होनदो दे गाइखेर लोंसै गाइखेर लोंसै नै उनाव मोखियानो खाराखै नै मोनामजोब्बायमोन गोलोमदैनो मामिया मा संनांसिगौ ना गाज्रि गथ' अबाव बेरायनो गस्ला गोदान गानबाय नालाय हौवा होनगासिनो इस फैदा जानोसै फैदो फाय नै फिसाजोनो गाइखेरजों ब्रेडजों एसे लागायना लाबाय नै बेखौ नायबाय थायो नै सनाया न'आव थाबाय थानो बायो गथ' मानसि नालाय एसे बेरायखारनो लुबैयो बेरायनोसै नामा ना बेरायनोसै अबाव थांनो हौवा बुम बुम माइ गायनो नागिरदों खोमा अखायानो हागान रोंला माइ गायनो नागिरदों खोमा इसोर सानै हौवाफोर फैनाया हालेवगासिनो दं मालाय हालेवदों नै आयंआ मालाय हालेवदों नै बिदि अखायाव थाबायबाय थानांगौ आरो नोंखौ लानानै अखा दं अखासो जायो बेरायनानै न'आव लाबोफिनबाय नालाय नुवाखै माबायदि दाय माबायदि खुग्लुबनानै गाबखोमागासिनो अखायाव बिदि थाबाय थाजायो लामायाव आय फै नुवाखै माबायदि बिदि फैदो थांबावनोसै फैदो बाम फैदो फै अखायाव सोरबा लामायाव थाबाय थायो ट्रेक्टर हालेवनाय नुदों नालाय बै न' खाथिनि बिमायंखौ ट्रेक्टर बेखौ नायबाय थानो आरो गावहा ओंखाम संनो आखायाव लालायबाय सनाफोर दिनैनि ओंखामा जोंना ओंखाम दालि ज'सो ओमफ्राय ओरैथ' बिस्थिबारखा नालाय बेदरबो मोनजाखाया ओंखायनो नै दालिजों ओंखामजोंनो ज' लागायनानै संसै फिसाजो उन्दैयाबो आंना बिदि संबा गेदेराबो मोजां मोनथारो आरोना ओंखायनो बिदिनो जानोसै दिनै अखाबो हाबाय थानाय केसरि टाइप संसै आरोना सनाफोर बेबायदिनो दालिजों ओंखामजों ज' संसै आलु भाजा एवनोसै आरोना सनाफोर जानबाय आङो मोनबाय थाथोंसै गान दामनानै दंगासिनो बिब' बिनानाव सानैजों मोसागासिनो मालाय